नै नाय बिलाय मा जाखो नै बिदिसो दा नोंना देमद्रायबायदां जली ना तेरी भी जली ना नोरैसो दा मा खिनो ओंखारहां मोसानाय जाखो नोंनालाय नै बिदिसो जानांगौ दा नोंहा मा थाबलियाव गुग्ला जादों नामा मा ओरै बेलाय एसे लासै खालामनांगौ ओरैसो दा अबा गुग्ला जानानै मोसानाय बायदि नुखो नों गावनाथ' बिजि थुजानाय बायदिसो नुबाय आंना जानजियानो देमालै नोंसिनालाय बोरैथो जायोब्रा फै जाम्बिलाय आं फोरोंनो ओरै फै आंजों फै आं साबसिन फोरोंगोन नोंखौ आं साबसिन फोरोंगोन ना नोंखौ बे जेबो रोङा साबसिन नोंखौ फोरोंनो फै जाम्बि मोसानाय सोलों नामा फैलै फै आं फोरोंगोन नोंखौ फैलै लोगो आंजों सोलों फै अरे मुझे चक्कर आने लग गया अब अरे मैं लड़की चले अरे फै आइदै आंना गस्लाया जिजोब्बाय बेनो बिसिदों बेनो आं माला बिसिया नोंनि थाखायसो जिदों दा आं गस्ला होबावदों नोङो आइदै नों बिसियाखैबा माथो जायाफ्रा मा नोंसो बिसिदों आरो आं गस्ला होदों नोंनि थाखायसो जिदों दा मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं ये हम यहाँ पे क्या नोंखौ दिनै हगारथारालै नोंखौ हेद नोंखौ देन गारालां दिनै होथारगोन आं नोंखौ नों बायदि मानसिखौ होथारगोन लां दिनै दिन बबेनि मोसानो गोरों नोङो नायथारगोन आं मालायनि लोगोआव सेग्रा नों मालाय लोगोआव सेग्रा नोंसोरखौ साला लाजि गैयिफोर नोंसोरो साला